खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ आं रामेन बर'। दिनैनि रादाबाव बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिसिम मोनसे जोङो राजखान्थियारि रादाब लानानै फैदों आरो बे राजखान्थियारि रादाबानो जाबाय फैगौ 24 फेब्रुआरि खालाराव एनडिएफबि नि मोनसे जोबथा सेलिब्रेशन खुंनाय जागोन आरो बे सेलिब्रेशननि गेजेरजोंनो खौसे जानाय मोनब्रै हानजानि एनडिएफबि आ फैगौ बिटिआर बिसायख'थियाव बाहागो लानाय आरो लाइखौ लानानै जोबथा थिरांथायखौ बयनिसिमबो फोसावसिगोन। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनानै दिनैनि रादाबाव नोंथांमोनखौ बरायबाय। दानिया फैदो जों थांदोनि आबुं रादाबाव। फैगौ 24 फेब्रुआरि खालाराव एनडिएफबि नि मोनसे जोबथा सेलिब्रेशन खुंनाय जागोन आरो बे सेलिब्रेशननि गेजेरजोंनो खौसे जानाय मोनब्रै हानजानि एनडिएफबि आ फैगौ बिटिआर बिसायख'थियाव बाहागो लानाय आरो लायैखौ लानानै जोबथा थिरांथायखौ बयनोबो फोसावसिगोन। दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों रायजोफोरनिसिम मेसेजआ बेनो जोंनो दा खौसेथिनि गोनां जादों। बावैसो आं मोनसे मेसेज होखाबाय रायजो राजानि सिगाङाव जोङो मोनब्रै एनडिएफबि आफादा खौसे जाबाय आरो फैगौ 24 फेब्रुआरि खालि जोंहा मोनसे गेदेर सेलिब्रेशन दङ आरो बे एनडिएफबि नि थांनाय 34 बोसोरनि जोबथा सेलिब्रेशन बियो आरो बे जोबथा सेलिब्रेशनावहाय जों साफ्रोमबो बर' रायजो राजाखौ बाहागो लाफैनो खावलायदों। मानोना जोङो हैदिनखालिनो डिक्लेयार खालामगोन जोङो पलिटिकेलि बिटिआर आवहाय बाहागो लागोन ना बाहागो लाया, किन्तु सम्भावनाया बेनो बांसिन जे जों पलिटिक्सआव बाहागो लागोन। बे खोथाखौ मिन्थिनो होदों एनडिएफबि नि गाहाय नेहाथारि बि.आर. फेरेंगा बिथाङा। थांनाय 19 फेब्रुआरि खालाराव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि गेलेग्रा फोथाराव बिटिआर सागान होगिरि बिथांमोनखौ बरायनाय जायो। बरायनाय बुब्लियाव बि.आर. फेरेंगा बिथाङा फोरमायथियो दि फैगौ 24 फेब्रुआरि खालाराव एनडिएफबि नि मोनसे जोबथा सेलिब्रेशन खुंनाय जागोन आरो बे सेलिब्रेशननि गेजेरजोंनो खौसे जानाय मोनब्रै हानजानि एनडिएफबि आ फैगौ बिटिआर बिसायख'थियाव बाहागो लानाय आरो लायैखौ लानानै जोबथा थिरांथायखौ बयनिबो फोसावसिगोन। नाथाय बि.आर. फेरेंगाया बुंथिबावो दि एनडिएफबि आ राजखान्थियाव बाहागो लानाया बांसिन आसा दङ। बिथाङा मिन्थिहोबावो दि बिसायख'थियाव बिथांमोना उदां हानजा हिसाबै गेलेगोन आरो सोरबा राजखान्थि हानजाया एनडिएफबि नि राजखान्थि हानजायाव हाबनो सानदोंब्ला उदाङै हाबनो हागोन होनना बिथाङा बुंथियो। जोङो रावबो पलिटिकेल पार्टिनि सिङावहाय मार्च आप जायालासेनो जोङो इन्डिपेन्डेन्टलि गेलेगोन। अब्लाबो जोंहा मोनसे अपेन डर पलिसि दङ। सोरबा पलिटिकेल पार्टिया एनडिएफबि नि क'अर्डिनेशन कमिटिजों गोरोबनानै आन्डारस्टेन्डिंआव सिट शेयारिं खालामलायनानै इलेक्सन गेलेनो नागिरदोंब्ला बा फैयोब्ला जों बिथांमोनखौ मस्ट वेलकाम खालामगोन। बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बिपिएफआव एनडिएफखौ जइन जानो हांख्रायनायनि फारसे बि.आर. फेरेंगा बिथाङा फिन होयो। हाग्रामा महिलारि बिथाङा वेलकाम खालामदों मोनब्रै एनडिएफबि आफादखौ बिनि सायाव मा फोरमायगोन? बिथाङा वेलकाम खालामदों ना खालामाखै आं बेखौ मिथिया। खालामदोंब्ला खोब मोजां। अब्लाबो बियो फर्मेल डिसकासननिसो गोनांथि दङ। मानोना जोङो मोनसे पलिटिकेल हान्जाजों जोङो स्टेक हल्डारफोरा उइदाउट एनि एग्रिमेन्ट जोङो पलिटिकेलाव आखाइ होआ। जोङो एग्रिमेन्ट खालामनांगोन। बिथां वेलकाम खालामनायखौ जोंबो वेलकाम खालामदों। किन्तु जोंहा माखासे कन्डिसन दङ। बे कन्डिसनखौ जाय आफादा राजखान्थियारि आफादा एक्सेप्ट खालामनो हागोन गोरलैयैनो बे आफादजों जोङो बा राजखान्थियारि हान्जाजों जोङो आन्डारस्टेन्डिंआवहाय एग्रिमेन्ट खालामलायनानै जोङो सिट शेयारिं खालामनानै फैगौ इलेक्सनाव बाहागो लानायनि जों मोनसे थिरांथा लादों। बिथाङा हाग्रामानि हांख्रायनायखौ बरायो आरो बिपिएफ राजखान्थि हानजाजों एग्रिमेन्ट खालामनानै एनडिएफबि नि खायसे राजखान्थियारि रादायफोरखौ गनायनानै मासि रानलायनाय बिथायाव जायखिजाया राजखान्थि हानजाजोंनो फैगौ बिटिआर बिसायख'थिखौ गेलेगोन होननानै खौराङाव मिथिनो होदों। इउपिपिएल राजखान्थि हानजाया बिटिआर बिसायख'थियाव गेलेनायनि सोमोन्दै सोंथिनि फिननायाव बिथां फेरेंगाया बुंथियो दि गासैबो राजखान्थि हानजा आरो गासैबो बर' हारिखौ सिबिग्राफोरानो राजखान्थि गेलेनायनि मोन्थाय दङ। इउपिपिएल आदि एनडिएफबि जमा गेलेगोन होननानै फोरमायदों। दा बे बेसेबां सैथो बा बेसेबां नंखाय बेनि सायाव मा फोरमायगोन? गासैबो राजखान्थियारि हान्जा एबा सुबुंहानो राजखान्थियाव आखाइ होनो हानाय गावबा गाव मोन्थाय दङ। बे गावनि जोनोमनि मोन्थाय। जोंहा बेयाव बुंनांगौ जेबो गैया। बर' हारिखौ सिबिनो थाखाय आवगायबोनाय साफ्रोमबो बर' रायजो राजाहानो मोन्थाय दङ आरो बयबो जौगाहोनायनि थाखाय आखाइ होगोन। नाथाय रायजो राजानिसिम बेनो खावलायनाय जेखि पार्टियानो फैयाथों मानो जेखि हान्जायानो फैयाथों मानो बर' हारिखौ सिबिनो थाखाय पार्टि हिसाबै नायालासिनो बे बिनायसाखौ सायख'नानै
बर' हारिखौ माबोरै दैदेनलांनो हागोन बेखौ बिजिरनानै इलेक्सनावहाय बाहागो लाथों एबा बे मानसिनो कास्टिं खालामथों बेखौसो आङो आफादनि जानानै क'अर्डिनेसन जानानै खावलायनाय थाबाय। एनडिएबिनि मोनब्रै हानजाया बिटिआर बिसायख'थियाव देरहानानै बिटिआरखौ खुंथायाव लाबोगोन होननानै फोथायनाय दङ होनना बिथाङा फोरमायबावो। दिनै एनडिएबिखौ रायजो राजाफोरा बरायनायनि बेलायाव बिथाङा बुंथिबावो दि रायजो राजाफोरा खौसेथि जानानै बरायनायखौ नुनानै गोग्गानाय मोनदों। साफ्रोमबो मानसियानो गावबा गाव सेल्फ कनफिडेन्स थायो। जोंहाबो सेल्फ कनफिडेन्स दङ। बर' हारिया जोंजों दङ। नंखायनो जोंहा फोथायनाय दङ जों एनडिएबि गोजा मोनब्रै हानजाया क'अर्डिनेसन कमिटिनि जानानै फैगौ बिटिआरखौ जोंनि सिङाव लाबोनो हागोन एबा खुंथायखौ जोंनि आखायाव लाबोनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दङ। सासे मानसिया जेब्ला सोरबा सासे मानसिजों बरायजागोन बे खोब दुग्गांथावनायनि बाथ्रा। नाथाय आं गाव दुग्गाङालासिनो आं बरायजादों आं बेखौ दुग्गाङाखै। आं दुग्गांदों बर' रायजो राजाफोरा दिनै खौसेथिखौ बरायदों आरो आं मिजिं खालामबावदों आफादनि जानानै बेखौनो बुंनो नागिरदों बर' रायजो राजाफोरा आइ आफामोना जोंनि अनसुलि बिमामोना जेरै जोंखौ बरायदों खौसेथिखौनो बिदि बरायबावथों होननानै आं मिजिं खालामबाय। बरायनाय बुब्लियावनो नुजाथिनो हाबावो एबसुनि बारग' आफादगिरि प्रमद बर' बिथाङा। खौरांगिरिनि सोंथियाव प्रमद बर' बिथाङा बुङो दि बिटिआर गोरोबथाजों गोजोनै जौगागोन। बिटिआर जि गोरोबथा जालांबाय बिनि बागै रायजो राजाफ्रा मिथिनायनि मोन्थाय दङ आरो बेखौनो जोङो रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंफोरनो फैदों। दा बेनिखायनो आङो हास्थायो जे इयुनाव मोनसे मोजां गेरेमसा बर' हारि दानायाव बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा अरायसम बाहागो लागोन। एनडिएबिनि गाहाय नेहाथारि बिआर फेरेंगा बिथाङाबो फोरमायथियो दि फैबाय थानाय बिटिआर बिसायख'थियाव बाहागो लानायनि बागै फैगौ 24 फेब्रुवारियावसो रोखायै मिथिनो होगोन। अब्ला समाजो खोन्थासिगोन। बर' हारिया 24 फेब्रुवारि खालारसिम नेनानै थासिगोन। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिफ्राय जोङो बिदाय लानायनि सम मोनफैबाय। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरफिननानै दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।